दिनै नोंथांमोननि बिगा आरो सैनारि लङा पार्क ससाइटिनिफ्राय दिनै रुंसारि सानदिप ब्रह्मनि मोनसे गेलेनाय हाबाफारि खुंदों मोनसे बर'नि दोरोङारि गेलेनाय बे हाबाफारियाव नोंथांमोना हाबाफारिनि सोमोन्दै आसा दिनै बे सैनारि जे रिसेपसन कमिटि बिसिनि दैदेननायाव बे लङा इरिगेसननि लांगोनायाव जोङो बिगा बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सिएशननि जोङो दिनै स्पेसियेल भाबै जोंनि गायसनगिरि बिगानि गायसनगिरि मानगोनां आयुं चाणक्य ब्रह्मनि बिथांनि जिउखौ जोङो दिनै बावनो थाखाय बिबार बावनो थाखाय जोङो दिनै बेयाव हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बेयाव आमोल दिमोल बर'नि गोदोनि गेलेनाय जे आमोल दिमोल बे कम्पिटिसनखौ जों दिनै लादों बेयाव आरो जोङो जोंनि बे बिगा बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सिएशनखौ मानावगिरि चाणक्य ब्रह्मआ बेखौ दालांदोंमोन आरो बिनि सिगां बे बर'नि आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जिबिला गेलेदेरनाय बेफोरखौ बिथाङा माने आगोलनिफ्रायनो महर होनो थाखाय बास्तबाव महर होनो थाखाय नाजाबोदों आरो बे हिसाबैनो 1993 मायथाइयाव जेब्ला BEC जों मोनबाय बर'फ्रा बे मोननायनि उनाव जों मोनसे फेस्टिभेल मोनसे उत्सब बर'नि उत्सब जों बे सेरफांगुरियावनो जे जनता कलेजनि लांगोनायाव जों खुंदोंमोन आंबो बै समाव BECनि EMमोन आरो सिबा जाहैबाय जोंनि बे जायगानिनो खनकेसर नार्जारि दा बिथांमोननि नाजानायाव बेयाव बड'लेण्ड फेस्टिभेल खुंनाय जादोंमोन आरो बेयावनो जोंनि बर'नि जथ' गेलेदेरनाय दं जेरै खमलायनायानो जा बाथा गेलेनायानो जा गर गेलेनायानो जा बायदिसिना जथ' दं बर'नि बेखौ गेलेदेरनायखौ बै समावनो बेखौ दिन्थिनाय जादों आरो बिनिफ्रायनो महर होनानै बास्तबाव बिगाखौ जोनोम होनाय जादों। नोंथांमोननि बिगाया दिनैनि अनगायै आरो आगोलनिफ्रायनो बेफोरबायदि हाबाफोरखौ लाबोगासिनो दंमोन नामा? लाबोदों जोङो बिनि अनगायैबो जोङो बिगानि गोबां खेला सारा माने आसामावनो दा BTCनि अनगायैबो जों आसामाव गुबुन गुबुन जायगायाव बे बादायलायनायखौ जोङो लाबोदों जेरै जों ढेकियाजुलि बेलस्रि बायदिसिना जायगायाव जों लादों खेबनै जाबाय माबायाव ढेकियाजुलियाव लानाया आरो अदालगुरियाव लादों बाक्सायाव लादों क'क्राझारावबो लादों आरो बिनि सिगां जोङो बे माबायाव रामफलबिलनि जिथु आफ्लागामि बेयावबो लाखांबाय दा बेबादिनो जोङो बे जोंनि बर'नि जि गोदोनि आबै आबौनि जे गेलेदेरनाय बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो चाणक्य ब्रह्म बिथांखौ जोङो गोसोखांनांगोन मानो होननानै बुङोबा बिथाङा अकल जोंनि बड'लेण्डआवल' नङा बा आसामावल' नङा सारा इन्डियानि बादैबो जोंनि बे जिथु माने खमलायनाय बर'नि जि खमलायनाय बे खमलायनायखौ माने इन्टारनेसनेल लेभेलाव बिथाङा लांदोंमोन आरो बे हिसाबैनो बिथाङा जेब्लानाखि चाइनायाव 2012 मायथाइयाव जेब्ला चाइनायाव बिथाङा थांदोंमोन जोंनि बे टिमखौ लानानै खमलायनाय जि टिम बेखौ लानानै थांदोंमोन इन्डियानिफ्राय बे समावनो बिथाङा अबथिरा भाबै माबायाव चाइनायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ रुंसारि जादों बिनिफ्रायनो जोङो दाबो जोंनि जिथु जोंनि गेलेनाय बिगानि जिथु खेला दं बेखौ जों दाबो फाथिबाय थायो बोसोरफ्रामबो जोङो बेखौ माबायो फाथियो ओमफ्राय एबारबो फैगौ नभेम्बर दाननि जोबथाहालागै जोङो अदालगुरिनि भेरगावआव जोङो जोंनि जिथु बिगानि जथ' गेलेदेरनाय बर'नि गेलेदेरनाय बेखौ कम्पिटिसनखौ जों लादों। बिथाङा गेलेनायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय मा बिफाव खालामो? बिथाङा गेलेनायनि अनगायैबो बहुद सासे लिरगिरिमोन सासे साहित्यिकमोन आरो बर' जाथिखौ बिथाङा जोबोद अनोमोन जोबोद मोजां मोनोमोन आरो बर'नि जथ' गेलेदेरनाय
बा खेला बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जोबोद नाजाबोदों आरो बेखौ जोङो जेब्लाबो गोसोखांनांगोन। आथिखालाव बर'फोरनि गेजेराव बेफोर दोरोङारि गेलेनायफोरा गोमालांनो हमबाय। नोंथांमोना बिगा जानानै बेनि सायाव माबाफोर बुंनो सानो खावलायनो सानो रायजो राजाफोर एबा इयुन जोलैखौ? जोङो दाबो जि जायगायाव दाबो बे गावनि बर'नि जि गोदोनि इन्डिजिनास जि खेला बा गेलेनाय बेखौ माखासे जायगायाव दाबो बावलांनो हमदों न' डाउट, खिन्थु दासिमबो बे खेलाया बिराद पपुलार जनप्रिय गुबुन गुबुन जायगायाव जेरै जोङो बेखौ जेरावनाखि रायजोफ्रा हांख्रायो बे जायगायावनो जोङो बे खेलाखौ फाथिदों आरो बे हिसाबैनो BTC सरकाराबो जोंखौ अनसुंथाइ होलांदों बे खेलाखौ फाथिलांनो जाहाथे बे बुहुमनिफ्राय जोंनि बर'नि आगुनि खेलाफ्रा जेरै गोमोरनानै थाङा। दिनैनि आमोल दिमोल गेलेनाय बादायलायनायाव बेसेबां प्राइज लाखिनाय जादों? प्राइजखौ जोङो जिखिनि होनांगौ बेखौ होगोन, जिखिनि होनांगौ जोङो माबा लादों थिरांथा लादों बेखिनिखौ होनाय जागोन। बबे जायगानिफ्राय गेलेगिरिफोर फैगोन? गेलेगिरिफ्रा नोंथांमोननि बे जायगानि जेरै आफ्ला, रामफलबिल, सामथाइबारि बे एरियानिफ्रायनो गेलेनायाव बाहागो लादों। बे गुबुन जायगानिफ्राय जों लिंहराखै, जेनेबा जोंहा बाक्सानिफ्राय फैयो बा ओजों माबा मा होनो धेकियाजुलि बा अदालगुरि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो, खिन्थु जोङो दिनैनि बे गेलेनाय स्पेसियेल खालि आमोल दिमोलखौ लानाय जादों आरो। बे बादायलायनायाव मोनसेल' लानाय जादों, माने हौवाफोरनिल'।